बेलायखाना हामबाय जों ताबो मोहनपुर SDM ऑफिस गाना मोहनपुर कॉलेज गाना वो जों बसाजा जोंनि बुटजंनगर वाखिनगर ताजिमा तमाकारिकनि गोप्लायनि सार्टिफिकेट लाङो जों नासिङै दंलायो दासो पर्यन्त जों जे सस्ति मामान थैजरते हिंगाखाय ताब पर्यन्त जोंनो लिड खायतंग तिफ्रा मथानो जों कोनकरै ताइ सारा तिरफ्राव बताबसो पर्यन्त जासो ताबसो कोन दिला अबचिनि तिफ्रा मथानो जत जागोन जोंनो जतनो बिसिंग आगक जागै दंग कान बागै वानानानै करै जों शान्तिखै मा तंलायनाय जों जत सारा तिरफ्रानि जत केन्द्रनि न जों कोप्लायनि सार्टिफिकेट केबो सेन्टारनि केबो जारे थांयातै एबं याखायरियातै आमाबने बागैनो जतनो कयजावो कै जों कुनु जागावो कुनु कमनेल कोनका सालायदि तामन हिंकाय बा जों कोप्लाय उनाय अब एकदम निश्चित एवं जों बुबाग्रानि जेटा बिनि गाइडलाइन बायनो जों मा सलिलायनाय एवं बुबाग्रा जेटा सामनि जों अमननो जों आमतेखाना सलुइ न जों कोप्लायनि सार्टिफिकेट उनाय का बुबाग्रा साका जों कोप्लायनखाय खानानसिमि गेटा तिब्रालेन निं कंनाय गताय कुनु कखरै जों दफा ताय हाना हामजानाय र जों शान्तिखै मा तंनाय अमचिनि हा जुदि कुनु कारणे गैसु जुदि केबो कुनु खायगां गाकाय बिकाय जों अब जों को खायलायनाय को खायनाय बिकाय जों ताबो मोहनपुर किसु और पुलिस प्रशासन में जानखा जे किस जागा उत्तेजना दंग वानजिर बुनि दफानि बर एक लामर को बुठु बुठु दंग जों अपने पुलिस नि नलेज तुब जाखा एक बर टहलनि व्यवस्था खायनाय दंग एक आबनि बागै केबो खारिता उन्दी थांगाय जन दल खाय जत जागा जों मा बसालायनाय जत जागा को मा खायलायनाय दौ एक आबनि बागै ना आं कयो जों कोप्लायनाय आबनि बागै जत ना आं कासां कासां खननाय बागै आं कयजो हामबाय।